थांनाय 19 एप्रिलाव जेब्ला खाम्फा बरगयारिया नमिनेशन गथायदोंमोन बै समाव हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारिनि मोखाङाव नायाखै। नायनायाव नुनो मोनदों हाग्रामाया खाम्फानि मोखाङाव नायाखै। खाम्फा बरगयारिनि नमिनेशन पेपार गथायनायाव समाव हाग्रामा महिलारिया सासे प्रेसिडेन्टनि रलखौ लायाखै। आरो नमिनेशन बिलाइखौ साबमिट होनायाव गाव जे सासे प्रेसिडेन्टमोन बिनि रलखौ लायाखै। हाग्रामा महिलारिनाव सासे पलिटिकल लिडारनि कैरेक्टार गैया। खाम्फानि मोखांखौ नायालासेनो ब्लड खारलांबाय, कोनो फर्मेलिटी माबा खालामाखै। बे थाखाय माने सासे पलिटिकल लिडारनि प्रेसिडेन्टनि कैरेक्टार्सआ बेनाव गैया, बेखौ दिनै प्रमाण होनो हादों। बे बाथ्राखौनो बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावदों। बिथाङा बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया खाम्फाखौ फोजोबस्रांनायनि फावथिनाखौ सिगांनिफ्रायनो लाबोखाबाय थादों। खाम्फाखौ फोजोबस्रांनायनि मेइन जा माने भावना ना फावथिना, बे फावथिनाखौ हाग्रामाया खालामबाय दंखायो। आरो खाम्फा बरगयारिया एमपि बिसायख'थियाव जेनखांनायनि उनाव राहा गोथे जानानै इउपिपिएल दलाव हाबनो गोनां जागोन होननानै बुंनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। खाम्फाखौ फेजेनखागोन आरो खाम्फाया जेननायनि उनाव हाग्रामाजों बिपिएफनिफ्राय जोखारजागोन आरो इउपिपिएल दोलोआव खोब खम समनि गेजेराव खाम्फाया इउपिपिएल दोलोआव जइन जानो बाध्य जागोन। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हाग्रामा महिलारिखौ ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया गावखौनो गाव गासैनिबो गुदि, जागायजेननायनिफ्राय जोबनायहालागै दं होननानै गावखौनो गाव गासैनिबो गुदि होननानै फोरमायनो नागिरो होननानै बाथ्रा बुंदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बिथाङा जे गावनो मोनसे गावनो गासैनिबो गुदि, गावनो गासैनिबो जोबनाय माने जागायनाय आरो जोबनाय गावनो, बे बाथ्राखौ गाव बुंनो नागिरो बा फोरमान होनो नागिरो। बे बिलाइनि गेजेरजोंनो बा बे खामानिनि गेजेरजोंनो जों फोरमान मोननो हायो। जेब्ला खाम्फा बरगयारिया नमिनेशन पेपार गथायदोंमोन बै समाव हाग्रामा महिलारिया नमिनेशन पेपार हमनायखौ गारनानै थांनायाव खाम्फा बरगयारिया रागा जोंनानै हाग्रामा महिलारिखौ थें थें नाहरदोंमोन होननानै बाथ्रा बुंनायखौबो मिथिनो मोननाय जायो। आरो खाम्फाया होबाय थानाय समाव जेब्ला नोंथांमोना मेडियाया केमेरा खेबदोंमोन, बे समाव जेब्ला बियो हाग्रामायाव खाम्फा बिथांखौ नागारना थाङो, खाम्फाया रागा जोंनानै हाग्रामाखौ थें थें नाहरनाय बिदिखौ मोनो। बेफोरबायदि जाथायखौ नुनानै बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों दि हाग्रामा महिलारि आरो खाम्फा बरगयारिनि गेजेराव मावजिजों आरो सैमाजों अरलायलायनाय बादिखौ नुनो मोनदों होननानै बाथ्रा बुंदों। थारमाने बिथांमोननि गेजेराव जे मावजिजों सैमाजों जानाय बायदि मोनसे आखुथाय, बेखौ जों नुनो मोनदों आरो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेनि अनगायैबो आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। मोनसे बाथ्राया दिनै खोब रोखा जे नोंथांमोना मैया जोंनि एमपि नमिनेशन साबमिटनि 3rd पेजनि मैया लास्ट डेमोन। बे लास्ट डे खालि बिपिएफआ जा नमिनेशन साबमिट खालामहैदों इलेक्शन कमिशनारनि खाथियाव, बेवहाय नोंथांमोन बुंनाय बायदि आंबो नायदों माबाखौ, भिडिअखौ। नायनायाव नुनो मोनदों हाग्रामाया खाम्फानि मोखाङाव नायाखै आरो नमिनेशन बिलाइखौ साबमिट होनायाव गाव जे सासे प्रेसिडेन्टमोन बिनि रलखौ लायाखै। थारमाने आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो सिगां बुंबोगासिनो दङ, खाम्फाखौ फोजोबस्रांनायनि मेइन जा माने भावना ना फावथिना, बे फावथिनाखौ हाग्रामाया खालामबाय दंखायो। आरो बे बाथ्रायाबो सैथो, खाम्फाखौ फेजेनखागोन आरो खाम्फाया जेननायनि उनाव हाग्रामाजों बिपिएफनिफ्राय जोखारजागोन आरो इउपिपिएल दोलोआव खोब खम समनि गेजेराव खाम्फाया इउपिपिएल दोलोआव जइन जानो बाध्य जागोन। गतिके बेफोरथ' नुखानाय नालाय, बयबो दा रोखासिन जाबाय आरो रायजो राजाया आं बुंनायखौ फोथायामोन, दा फोथायबाय। दा नुनो मोनबाय हाग्रामाया गथायनाय टाइमाव लिंहरलायनानै एसे दांफ्लाबाय, खाम्फानि मोखांखौ नायालासेनो ब्लड खारलांबाय,
কোনো फर्मेलिटी माबा खालामाखै बे थाखाय माने सासे पलिटिकल लिडारनि प्रेसिडेन्टनि केरेक्टार्सआ बेनाव गैया बेखौ दिनै प्रमान होनो हादों बिथाङा जे गावनो मोनसे गावनो गासिनिबो गुदि गावनो गासिनिबो जोबनाय माने जागायनाय आरो जोबनाय गावनो बे बाथ्राखौ गाव बुंनो नागिरो बा फोरमान होनो नागिरो बे बिलाइनि गेजेरजोंनो बा बे खामानिनि बेलाजोंनो जों फोरमान मोननो हायो जेब्ला खाम्फा बरगयारिया नमिनेशन बिलाइखौ डीसी इलेक्शन कमिशनारनि आखायाव गथायदों बे समाव नोंथाङा खाम्फा बरगयारिनि खाफालनि रेखाखौ नाय बिथाङा डिससेटिसफाइ मोनसे सोमजिदों आरो खाम्फाया होबाय थानाय समाव जेब्ला नोंथांमोना मीडिया केमेरा खेबदोंमोन बे समाव जेब्ला बियो हाग्रामायाव खाम्फा बिथांखौ नागारना थाङो खाम्फाया रागा जोंनानै हाग्रामाखौ थें थें नाहरनाय बिदिखौ नुनो मोनो थारमाने बिथांमोननि गेजेराव जे मावजिजों सैमाजों जानाय बायदि मोनसे आखुथाय बेखौ जों नुनो मोनदों आरो गोजोनथाव खौरां नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार आगर स्टोराव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो जेरै जेन्स शार्ट शर्ट कुर्ता लं कुर्ता वेस्टकट गामसा स्टल मफलार आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो जेरै लेडिस कुर्ता लेडिस टप लेडिस पेन्ट दखना साद्रि इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्टोरा मोजां सुबिदाबो खालामदों जेरै अनलाइननि गेजेरजों WhatsApp नाम्बार फेसबुक आरो इनस्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दं